हेलो लोगोफोर, गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे नोंथांमोननो दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। आङो भिडिअ बानायया जोबोर गोबावसैमोन, गैयाब्लाबो आङो सप्ताथामसो जाबायमोन खोमा, मास मोनसेनो जानोसैमोन नोंथांमोन। नाथाय आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे दिनै भिडिअ लाना फैदों। आं भिडिअ बानायथ'वा सानदोंमोन इउटुबाव, नाथाय दिनै बानायनांगौ गोनां जानानै फैबाय। मानो होनना बुङोबा नोंथांमोना दा फेसबुकाव नुगासिनो दं, गोबां नुगासिनो दङ। बे जोंनि क'क्राझार देबोरगावआव थानाय मुंख्लं खाम्फायाव गोबां मानसिफ्रानो सोरबा जिरायदों, सोरबा गाखोदों, बायदि मैया रोखोमनि फटक लानायखौ जों नुनो मोन्दों। रायजो नोंथांमोनाबो नुबाय जानो हागौ। आं सिगाङाव फार्स्ट टाइम जेब्ला जादोंमोन अनजालि बसुमतारी, बै अनजालि बसुमतारीनि सायाव आं मोननै भिडिअ खालामदोंमोन। नोंथांमोना बे भिडिअखौ नायाखैबा दाबो नायनो हागोन। आंनि चेनेल सिङाव हाबनानै नायोब्लानो आङो बे बिनानावखौ बुंखादोंमोन, नोङो न' सिङाव थानानै आखाइ खजबनानै खुलुमनानैल' जाया होननानै, नोङो बाव फैनानै मुंख्लं खाम्फानि खाथियाव हान्थु खरायनानै गुग्रुब खुलुमनांगौ होननानै, ओमफ्रायसो भिडिअ खालामनानै जोंनि सिगाङाव खालामनांगौ होननानै बुंदोंमोन जोङो। नाथाय गोबां मानसिया बुंदोंमोन, गोबां इउटुबारफोर बुंदों, गोबां फेसबुकनि मानसिफोर बुंदों, सोरबाया बुंदों जाबाय दे निमाहा बिखाबाय होननानै। नाथाय आङो बेवहाय फैनानै खुलुमफैजानानै भिडिअ बानायनानै बयनिबो सिगाङाव खालामजानो लुबैदोंमोन। मानो होनना बुङोबा बे एसे गोब्राब खामानिमोन। जोङो बिखौ रावबो जेबो बुङाखै, बुनोबो नागिराखै, गाज्रिबो खालामनो नागिराखै, रावबो जेबो होनाखै आरो बिनि सायाव जेबो एक्सन लायाखैमोन। नाथाय बेखौ बेबायदि मुंख्लं खाम्फायाव फैना हान्थु खरायनानै निमाहा बिफैनो थाखाय आंनि चेनेलनिफ्राय खावलायहरदोंमोन। नाथाय गोबां मानसिफ्रा निमाहा बिबाय, जाबाय, नांला दे, जासिगोन होननानै गोबां मानसिया बुंदोंमोन। नाथाय बै खामानिखौ मावैनि थाखायनो दिनै सोरबाया गाखोबाय, सोरबाया जिरायबाय, सोरबाया बायदि मैया फटक लानो रासिननिफ्राय रासिन जाबाय। दाख्लैबो नुबाय नोंसोर भिडिअ मोनसे भाइरेल जालांनाय, नैबे भिडिअआ, नैबे फटकखौ नुदोंना, मोनसे एलबाम बानायनाय। आरो बिनि उनाव नै सोरबा सिख्ला आरो दा जिरायबावबाय गेजेराव हाबलायनानै। बिनि सायाव अब्ला मारै जाखो? बिनि सायाव एक्सन लानांगौ ना बयबो बेबायदिनो गाखोला गुखोला बहाय जिरायहैनांगौ, बहाय गाखोहैनांगौ नामा? बिनि सायाव एक्सन लायाखै रावबो। आं बेखायनो बै समावनो जाय स्टार्टिङाव जाजेनदोंमोन, बेवहाय गुग्रुब खुलुमनानै भिडिअ खालामफिननानै बिनाव निमाहा बिनानै भिडिअ खालामनाय भिडिअखौ जोंनि सिगाङाव हगारफिननांगौ होननानै आं बै समावनो बुंदोंमोन। नाथाय नोंथांमोना रावबो बेखौ, गोबाङानो सापर्ट होदों, खिन्थु आंनियाव गैयाबाबो 14,000 20,000 जन 20,000सो मानसिया नायदों। बिथांमोना गासिबो सापर्ट होदों, बिदिनो खालामनांगौ आदा, बिदिनो खालामनांगौ फंबाय, बिदिनो नों बुंनाय बायदिनो खालामनांगौ होननानै सापर्ट होग्रा दंमोन। नाथाय माखासे इउटुबारफोर दङ, जेबा साफा सानै, आरो माखासे फेसबुकफ्राव निमाहा बिबाय माबाय होननानै बिथांमोनासो जाबाय होननानै बुंदों। नाथाय आंनि भिडिअ बानायनायाव बेयाव बहुद सापर्ट दङमोन। बेबायदि खालामोबा बियो लाजिनानै गिनायजों बियो निमाहा बिफैथारनांगोन, अब्लासो बे खेमा मोनगोन। जुदि बेबायदि बियो निमाहा बिफैयाबा, सोरबाया जाय खालामदों बेफोरखौ पुलिसनो एफआइआर होनो हायो। मानो होनना बुङोबा जोंनि हारिनि थाखाय जाय थैलांदों, जाय जिउ बाउसोमदों, जाय गावनि बिसि फिसाफ्रा मावरे खावरे जानानै थानांदों, थै-थां जुजिदों, बिथांमोननि थाखायनो जोङो दिनै इउनिभार्सिटि माबा माबि फरायनो मोन्दों, जाय बिथांमोना जिउ गारलांदोंमोन। बिथांमोननि थाखायनो जोंनि बर' हारिया दिनै बिसिम आवगायबोदों। अब्ला जों बिसोरखौ मान होनाङा नामा? बेखायनो बिसोरखौ गुग्रुब खुलुमनानै निमाहाल' बिहै। जाय बिथांमोना जेनेबा बेबायदि खालामदों, गाखोदों, जिरायदों, बिथांमोना निमाहा बि, इजि खामानि, जेबो नङा। भुलखौ बयबो मावा नङा मावफ्रांखायो। बै भुल मावफ्रांनायनि थाखाय नोंथांमोनखौ रावबो साजा होआखै। नोंथांमोना बै मुंख्लंनावल' निमाहा बिनांगौ आरो। आं बेखौनो लुगैयो। ओरैनो अबेबा न'आव थानानै, अबेबा लांगोनायाव थानानै आखाइ खबजबनानै जोङो ओरैबायदि मावबाय, रायजो राजानाव बेखौ खेमा बिनानै जेबो लाब गैया। रायजो राजानाव खेमा बिनांगौनि माबायानो गैया। दायया मावदोंबा सोरनावबा खेमा बियोबा जायाना। जाय मानसिनाव थांनानै नोङो जाय मानसिखौ दाय मावदों, बै मानसिनावसो नों खेमा बिनांगौ। जों रायजो राजानाव खेमा बिनानै जेबो लाब गैया। बे मुंख्लं खाम्फानावनो थांनानै खेमा बिनांगौ आरो। जुदि बेफोरखौ मावाबा जोंनि माखासे मानसिफ्रा बा जोङो बेफोरखौ पुलिसनो एफआइआर होनो हायो। दिनैसिमबो जों बिनि सायाव जेबो लायाखै। आं बांद्राय गोलाव बुंलिया, बेखिनियानो। बिथांमोना थांनानै गुग्रुब हान्थु खरायना खुलुमनानै निमाहा बिनांगौ। दासिमबो आं सिगाङाव बुंखादोंमोन, दाबो बिफिननांगौ, नङाबा बिनि सायाव एक्सन लानाय जागोन रायजो राजाया, बा लानांगौ, बेखौ आं बुंबाय आरो। बाय बाय लोगोफोर।